इउपिपिएलआ मोजां रोखोमै सरकार सालायनो हाया रायजोनो खोथा लाखिनो हाया हाग्रामा मैलासारा मोजाङै दैदेननो रोङा मोजाङै सरकार सालायनायनि बिथांनाव माने अभिगता दं दा बेनिखायनो दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जायाव बयबो फैदों आरो बिरोधि पार्टियाव थानानै जेबो लाब जाया रायजोनि जेबो खामानि मावनो हाया दा बेनिखायनो सरकाराव थायोब्लासो माने खामानि मावनो हागोन बेखौ मोनदांनानै मानसिफ्रा दिनै माने बिपिएफ राजखान्थि हान्जायाव बयबो हाबनो थाखाय साखाफारा आरोबाव साथाम साब्रै एमसिएलआ जोंनि बिपिएफ हान्जायाव फैबावगोन आरोखि बिथाङा दिनै गोबां बाथ्रा बुंजाबाबो बजबना लाखिनो होनना बुंनो सानो नामा गावनि न'खरखौ मालाबाबो जौगानो बुंनो सानो खोथाया बेबायदि नङा बिरोधि पार्टियाथ' अनेक खोथा बुंगोनफ्रा ससियेल मिडियाआव अनेक खोथा बुंगासिनो जों बेखौ नायदों खोथाया जाबाय माने खामानि मावनो हानांगौ खामानि मावग्रा मानसि नांगौ रायजोनि खोथाखौ बुजिग्रा मानसि नांगौ दा बिसोरो माने ससियेल मिडियाफ्राव जानला मानला खोथा बुङो बे माखासे खोथाया माने खुनु आरजाय डिसिप्लिन गैयै दा बेखौ लानानै जोंहा बुंनांगौ जेबो गैया जोंनि बिटिसि ओनसोलनि गासै 15टा एसेम्बलि सिटआ दायो एनडिए हिसाबसो गेलेगोन दा बेखायनो जोंहा 100आव 100% गासिबो देरहागोन रोखा 15टायावबो 15टा देरहागोन आरो बिटिसिखौ जोङो जौगाखांनो थाखाय साथाम साब्रै मिनिस्टार जोंहा मोनबोनाया माने दिनैनि तारिखाव रोखा जाबाय आरोखि दा बावहाय अपोजिसन पार्टिया स्ट्रं नङा दा बिपिएफखौ फेजेननो हानाय बा एनडिएखौ फेजेननो हानाय बेबायदि स्ट्रं माने पलिटिकेल पार्टि आथिखालाव दायो बिटिसिआव गैला आं टिकेट बियाखै आं एप्लिकेसनबो होआखै माने जोङो बिपिएफनि स्टार केम्पेइनारसो जोङो केम्पिं खालामनानै जोंनि केन्डिडेटफोरखौ देरहानाया जोंनि दायथ' आङो माने इलेक्सन गेलेनो थाखाय मालाबाबो टिकेट माने बियाखै आरो चिफ सारा जोंखौ पार्टि सालायनो थाखाय माखासे दायथ' होदों बे मथैसो जोङो माने सारा बिटिसिआव माने गिदिंगासिनो दङ मिटिं खालामगासिनो दङ थांनाय एमसिएल इलेक्सनावबो जोङो आं टिकेट बियाखै आं माने सासे स्टार केम्पेइनारसो बिपिएफनि आरो गोबां दायथ' दङ पार्टि सालायनायनि पलिसि बानायनायनि पार्टिखौ बोरै दैदेननांगौ सरकारखौ बोरै लांनो बे माखासे माने चिफ सारा जोंनो इयुथ सामनो गोबां माने दायथ' होदों आरो बे हिसाबजों खामानि मावगासिनो दङ लाइमोनफोरनि जिथु 2 लाख थाखा होनाय गोबाङानो मोनाखै बेखौ लानानै मानसिफ्रा आंखौबो मेसेज हरगासिनो दङ आङो मास मोनसे नेनो थिनदों लाइमोनफोरखौ मास मोनसेनि उनाव जोङो 15,000 जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला मोनो 2 लाख थाखा होनाय खामानिखौ जों माने आरोबाव मावफिनगोन आरोखि अरन'दयाबो गोबां दानजादों खोनादों बेखौ माने कारेक्सन खालामफिननाय जागोन एकाउन्ट नाम्बारफ्रा गोबाङानो माने इनएक्टिभ जानानै दङ दा बेखौ माने आरोबाव भेरिफिकेसन खालामफिननायनि गेजेरजों एकाउन्ट नाम्बारफोरखौ थिक खालामफिननो थाखाय जों अफिसाव रायलायखाबाय 10,000 आइबिएस टटेल 50,000 जन मानसिनि होनाय जादोंमोन बेखौबो सोरनाबा एकाउन्ट नाम्बारफ्रा इनएक्टिभ जानानै दं केवाइसि होयैनि थाखाय एकाउन्टफ्रा माने उल्था फाल्था जाजोबनानै दङ आङो मिथिनि गेजेरजों जोंनि आइबिएस मोनग्रा बिथांमोनखौ खावलायदों केवाइसि होनानै एकाउन्टफोरखौ जाहाथे एक्टिभ खालामनानै लायो आरो आं अफिसावबो रायलायखाबाय सिएसडिआव जे माने फैसाखौ साननै सानथामनि गेजेरावनो बेंकआव डाइरेक्ट ट्रेन्सफार खालामनानै सोनानै होनांगौ बे खोथाखौ बुंखानाय जाबाय आरो बिपिएफआ मोनबा गेरेन्टि लानानै खामानि मावगासिनो दङ जेरै खोथा होना ओरै मावगोन आरो बिनि बादैबो देग्लाय 2026 सनाव जायफोर मेट्रिकआव माने जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय टप 10 जायगा लानानै आवग्रिनो हागोन बिथांमोनखौबो बरायनाय जागोन सरकारि भाबै बरायनाय जागोन बिपिएफ सरकारनिफ्राय 2 लाख 3 लाखसो बिथांमोननो माने केश एवार्ड होनानै जोंनि टप 10 मोननाय स्टुडेन्टफोरखौ बरायगोन पिएइचडि स्कलारफोरनोबो स्कलारशिप होनाय जागोन आरोखि जायफ्रा एमबिबिएस फरायनानै एडमिसन मोनगोन एन्ट्रेन्स पास जाबाय आइआइटि एनआइटि बिथांमोन बायदि टेकनिकेल लाइनाव फरायनायफोरनोबो जोंनि सरकारनिफ्राय स्कलारशिप होनायनि खोथा जोंनि चिफ सारा बुंगासिनो दङ आरो गोबां खामानि मावगोन लामा दालां इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बेथ' जाबाय थाखागोन दा बेनिखायनो दिनै बिटिसिआव जोंहा मोजां मोनसे गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ हाग्रामा सारनि दैदेननायावनो बिटिसिआ माने डाबल डेभेलपमेन्ट जागोन दिनै रायजोफ्राव बयबो नुबाय थागोन